Hai लोगोफोर गुड इभिनिं आंनि जि नार्जारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना लाइक खालामना हो शेयार खालामना हो आंबो रोजा रोजा नोंथांमोननो साबायखर बावगोन आं खुलुमनाय थाबाय आं दा नै मोनाबिलि समाव आंनि लोगोआ हारमनि दामदों गिटार दामदों आं बेनो दोंसे मेथाइ खनना होगोन जोंना नै आंनि खाथियावनो दङ बिनि नामा जादों आमाइसो जायो आरो ना बे आमाइसोआ मेथाइखौ आं आमाइसोनि सिगाङाव मेथाइ खनना होगोन खोनासंदो मेथाइखौ नों अनजालि बेसे गोजानाव गारनानै थांखो नोंनि मुङा मामोन अनजालि जोंनि खोनायो नोंनि मुंखौ दांखोखौ जों खोनायो नोंनि मुंखौ दांखोखौ बबेयाव थांखो नों आंखौ गारनानै नोंखौ गोसोखाङो नै बर'फोर नोंसोरबो खोनासं दैमा सेराव जिरायनानै बिदिनो गालांजानाय बर'नि जारिमिनफोरखौ नोंसोर गोसोखाङा नामा नोंसोर गोसोखाङा नामा गावनि मोजां मोननाय अनजालिखौ नोंसोर गोसोखाङा नामा गावनि मोजां मोननाय अनजालिखौ जों गोसोखाङो नाथाय गावनि गोसोआनो मानिनो हाया जों मा बुजिनो जों बर'फोरा खौसे गैया गावजों गाव बुलाय सोलाय बर'फ्रा माने खौसे गैया जों माने खौसे थानो रोङाखै बिनि जारिमिनखौ खोनासं नों अनजालिया बेसेबा गोजानाव मानो जायखालांखो नोंनि नामा दासिमबो गोसोआव दङ दांखोखौ गोजोन्थों साबायखर बावनाय थाबाय थेंक इउ